बरायबाय हेपि निउ इयार गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गोदान बोसोरनि गासैबो जाहाथे मोजाङै मोजां देहा सोलेर गासैबो मोजां थायो नोंथांमोननिसिम माने हामलायनाय जासिहरबाय आरोना गोदान बोसोरनि जों दा आङो आरोना हेपि निउ इयारनि पिकनिक जानो थांनो नागिरदों आं ओमफ्राय लोगोफोरा थांगासिनो दा आंनि थानाय रुमनिफ्राय आं थाबायनानै थांगासिनो आरोना नोंथांमोना जास्ट नायलांबाय जाबाय लेट्स गो फैगासिनो दायो मोनहैथ'वाखैनो बेनिफ्राय नै एसे थाबायनांगौ आरोना लामा नुहुरनायजों मोनहैथ'वाखै थाबायगासिनो बेनिफ्राय लोगोफोरखौ सासेखौ लांफै होनदोंमोन बेबो फैनो हास्लाबा जाहैबाय बेनिखायनो दा थाबायनांगौ जादों नै हाजोआवनो आरोना आंनि थानाय रुमा बेयाव थायो बेनिफ्राय बेनिफ्राय थांगासिनो मोनहैथ'वाखैनो ओमफ्राय जा बेखौ ब्रिज मोनसे 2 किल'मिटार बारनानैनो आरोना पिकनिकआ बेयाव आं थांगासिनो दायो मोनहैथ'वाखै जास्ट थाबायगासिनो नैनो आरोना जायगाफ्रा गोदान बोसोरनि सालथायखौ लोगो मोनबाय सालथाया फैबाय हेपि निउ इयार सालथाय हेपि निउ इयार सालबर जिअ आदसासै जास्ट जों दायो थांगासिनो नै मोनहैथ'वाखैना पिकनिक स्पटसिम मोनहैसिगोन आरोना जास्ट थांगासिनो मोनहैथ'वाखै बिथांमोना जाबाय दसे ब्रेक खालामदों सालथायाबो भिडिअ लानो नागिरदों दा जों थांगासिनो नै मोनहैथ'वाखैनो बारा गोबाव गैला खाथिल'सै ससे थांबानो मोनहैसिगोन मोनफैबाय नै नोंथाङा नायबानो जाबाय नै फाइनालि रेडि जाना दं आरो पार्टि जानो बरिया नै नोंथाङा नायबानो जाबाय नै फाइनालि पार्टि जानो थांनो नागिरदों मोनबाय नै थांगासिनो दायो नै नायलांबाय थाबानो जाबाय ब्रिजटा नै समायना आरोना नायनो बरिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बरियानो जुबिन गार्ड बेयावनो जागोन जों बिनि ओरै खर'आव जाहैगोन आरोना बरिया जास्ट पिकनिक जानाय जायगासिम थांगासिनो आङो माने मोनहैथ'वाखै आरोना दैमाया ओरैबायदि माने दैया गैलालै रानबाय नै सेस गोरान जाबाय आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय नै गोरान जाजोब्बाय दायो बै पिकनिक जानाय जायगासिम थांगासिनो ओरैजाय मोनहैथ'वाखैनो माखासे पार्टियारि थांबाय ओमफ्राय आङो बाइकनिफ्राय ओंखारबाय आरोना बाइकनिफ्राय ओंखारनानै लोगोआ बेलेगथिं थांबाय बिसिना बेलेग पार्टि जागोननो बेनिफ्राय आंना बेलेग पार्टि बेयाव माने जों बेयाव जानो फैदों आरोना थांगासिनो माखासे लोगोफ्रा बैयाव दं फैथ'वाखैनो इसोर माने आं थाबायना मोजां मोनो आरोना सिनारिफोरखौ नायनानै बिराद फेन्टास्टिक माने मजायानो बेलेग दैमा सेराव पिकनिक जानाय बा लोगोफोरजों जानाय सिखायानो गैया पार्टि जानाया खोस्लिजोंसो हागासिनो नै फाग्ला गोजा सिखाबो बावबोयो नै माखासे पार्टियाव दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जिरगासिनो रेडि जाथ'वाखै नैयाव माखासे दं नै बेनिफ्राय नैयावनो एवसिगोन दैमायाव फाइनालि रेडि जाबाय नै नोंथाङा नायबानो जाबाय सालथाया हागासिनो मानसिया बोरायथारबाय बेदर होगासिनो लाव लाव नुदों बारा थिग नुवाखै बारा नोंथांमोना नायबानो जाबाय नै फाइनालि रेडि जाबाय नै नोंथाङा नायबानो जाबाय सालथाया हागासिनो मानसिया बोरायथारबाय बेदर होगासिनो लाव लाव नुदों बारा थिग नुवाखै बारा नोंथांमोना नायबानो जाबाय नै पियास आं एवगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेदरखौ सुगासिनो
kia dài Gahi bedor hanggasino jano ready nोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बरिया Happy New Year 2023 गोदान बोसोरनि 2023 मायथाइयाव सालथेयाबो हांगासिनो नै बरिया नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै खावगासिनो माने बरिया नैयो जोंनि लोगोफोर नैथिंबो दं गासै नै सालथेबो दं नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै एकदम सेरमायलायबाय नै बरिया बे मोनसे बेयाव हांगासिनो बेनिफ्राय नै नैयाव बोखारदो सालथे देरदो नै नैयाव होगा एसे एवस्रोगासिनो माने नै एवस्रोगासिनो खुवाजों बारा नुवाखै नोंथांमोना नुगोन र' बार बार सिन्था खालामनाङा बेयाव हांगासिनो नोंथांमोना बरियानो बिराद गोथाव जागोन जानांगौ दरबा नै 6टा 7टा दा इन्टारेस्टिं जागोन आरो जानो बरिया जानाय लोंनायाव फुरा रेडि जाबाय नै गासैबो पार्टियानो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बरिया फेन्टास्टिक Happy New Year 2023 नोंथांमोना नायबाय जाबाय फुरा इन्जय माने बरिया नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय राननायनि फालायाव फैयो आरोना बैयाव थाङोमोन बेनिफ्राय नैयाव गासैबो जानाय लोंनाय सुरु जाबाय नै जानाया लोंनाया ना गोदान बोसोराव लोंगासिनो गारि मोननाय नङा नोंथांमोनाबो खनसे गोदान बोसोराव खनसे लोंनाय जाखायो नोंथाङा नायबानो जाबाय नै फुरा माने इन्जय सोलिगासिनो दा जानाय सुरु जाबाय आरोना Hey!